हेलो गाइस बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बुला बसुमतारी यूट्यूब चेनेलाव जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गाव गावबागावनि न' सेफ्टियानो दं होननानै आं सानो गाइस। सो गाइस आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों मानोना आं न'आव दा ओरैनो थाबाय थानायखाय स' आं नैबे भिडिअखौ लानानै फैदों। स' नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। गावनि बेसेन गोसा समखौ नोंथांमोना दसेब्लाबो नैबे भिडिअखौ नायनानै हगार हरबानो जाबाय। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ सुरु खालामलांनोसै ना मा होनो गाइस। थ' बिदिब्ला हेलौ लोगोफोर, नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो आरो नोंथांमोना अननानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै गालांबानो जाबाय गाइस आरो जेसे हायो शेयार खालामनो दाबाव गाइसमोन। स' गाइस जों दा गाव गावनि बेसेन गोसा समखौ ओरैनो बेखारावनो हगार हरोब्ला बे मानोना जोंनिनो गोरोन्थि जागोन। बे जिउआव जों जेसेबांखि ओरैनो थागोन अब्ला बे जोंनिनो खहा जानानै थागोन गाइसमोन। मानोना बैसो गोनाङावनो बेफोरखौ मावनानै लाखायाब्ला उनाव मावनो हायै जायोब्ला अब्ला सोर मावनानै जाहोनो। स' लोगोफोर बेखौनो आं बुंनो सानो, नोंथांमोनाबो बेफोरबायदि न'फ्राव खामानि थायोब्ला नोंथांमोनाबो मावनो हायो, नोंथांमोनाबो मावनानै दोननो हायो। गावनि बेरायनायफोरखौ दोनथ'नानैब्लाबो बेफोरखौ एसेब्लाबो नोंथांमोनाबो मदद खालामनो हागोन। नोंथांमोना न'नि खामानिफोरखौ बेफोरबायदिनो मावनानै दोननो हागोन। स' नोंथांमोना बेफोरबायदि मावोब्लाना अब्ला नोंथांमोननि न'फोरा बेसे खुसि आरो बेसे गोजोन फैगोन। नोंथांमोना दा लाजि बेफोरबायदि खामानिखौ मावनो आरो नोंथांमोना दाबा, मानोना बे न'नि खामानिखौ नों मावाब्ला सोरथो मावनो। मिथिगौना लोगोफोर, जों जिउआव जेसेबांखि ओरैनो थागोन जोंनियाव आखायाव रां रुफाया माब्लाबाबो फैनाय नङा। जोङो न'नि खामानिफोरखौबाबो एसे एनै मावोब्ला बिदिनो एसे एनै राङा हारसिंनो फैगोन। जुदि ओरैनो जिरायनानै थाबाय थायोब्लाना बे माब्लाबाबो राङा हारसिं बिरनानै फैया। जों फरायनायावबो गोसो होनांगोन आरो न'नि खामानिफोरखौबो एसेसो मदद खालामनांगोन। स' अब्लासो न'खरा गोजोन फैगोन गाइसमोन। स' आङो फरायदों होननानै जे थायोब्लाना बे जेनेबा फरायदों होननानै जे आं खामानि मावा बेफोरबायदि साननानै थायोब्ला अब्ला जोबोद गिदिर गोरोन्थि जागोन आरोना। स' आं बेखौनो बुंनो सानो, फरायनायजों लोगोसे नोंथांमोना न'नि खामानिखौबो एसेसो नायनानै एफा एनै मावोब्ला अब्ला जोबोद मोजां जागोन आरो न'खरनि बिमा बिफायाबो जोबोद मोजां मोनगोन। स' गाइस आं नोंथांमोनखौ बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिबाय आरो नोंथांमोना एसेब्लाबो बिदिनो सोलोंनानै लानो हागोन होननानै आं आसा खालामो। स' गाइस दिनैनि भिडिअआ एसेयानोमोन। स' नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै बयनोबो शेयार खालामनानै हो आरो नोंथांमोना जेसेबां हायो बे भिडिअखौ लाइक खालामनानै गालांबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बिदिनो भिडिअ फैबाय थासिगोन आंनि चेनेलाव। स' नोंथांमोना अननानै भिडिअखौ